बाबारि सापागुरि कलेजनि इउनियन बडिनि बानजायनायाव 9th फ्रेशमेन ससियेलखौ खुंनाय जादों। फैयै फैयै देग्लाय बे बोसोराव जोंनि जि कलेज बेयो 2013 आव गायसननाय जादोंमोन। दिनै जों 2013 निफ्राय फैयै फैयै 9th इयाराव हाबफैबाय आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला कलेजआ दासिमबो भेन्चार स्टेजाव दं, थेवब्लाबो जोङो गाजा गोमजायै जोंनि जि एक्टिभ स्टुडेन्टसफोर दङ बेयाव बिसोरनि हार्डवार्कनि गेजेरजों जोङो बे प्रग्रामखौ खुंनाय जायो। बेवहाय दिनै जि आइस ब्रेकिं सेरेमनि बेखौ स्टुडेन्टस जोंनि इउनियन बडि बेखौ लिड लागासिनो आरो एसे उनावनो जोंहा आलासि हिसाबै सफैगोन बिनन्द सरगियारि सार आरो जोंनिनो लकेल MCLA जाय दा जोंनि केसि कलेजनि प्रेसिडेन्ट हिसाबै बिबान लाना दङ सार मन्टु बर'। दा बेवहाय जि सारमोननि बिबुंथि बेनि गेजेरजों आं सानो जोंनि स्टुडेन्टसफोरा एसेबाबो उत्साह मोनगोन, इन्सपिरेसन मोनगोन आरो जिहेतु जोंनि दिनैनि जि चिफ गेस्ट सार बिनन्द सरगियारि सारा बेस्ट टिचार एवार्डबो मोनखांबाय आरो सारखौ दिनै जोंनि बे ससियेल सेरेमनियाव मोननो हानायाबो जोबोद गोजोनथाव। मानो होनोब्ला सारनि जि इन्सपिरेसनेल स्पिच बियो जोबोद बाख्नायथाव। दा फेग्रा मुवानि सायाव बुंनो थाङोब्ला नंगौ दिनै जोंनि जि ससाइटि बियो जोबोद माने गाज्रि जाबोगासिनो। मानो होनोब्ला दिनै गुबुन गुबुन जायगायाव माने फुजा प्रग्राम बेबायदि खुङो, बेवहाय मोनसे लेभेलनि गथ'फोरखौ जों नुनो मोनो, बे उन्दै बैसोनि गथ'फोरखौ बेवहाय माने सान हर बेयावनो माने जमा जाना थाहैयो। खिन्थु दिनै जोंनि गार्जेन्सफोरा एवेर जानांगोन, माने सिनसियार जानांगोन जे जोंनि गथ'फोरा बेयाव थांनानै मा खालामहैयो, हरसे बेवहाय फुजाफोराव थांनानै मा खालामहैयो। दा बेफोरखौ जोङो जों बेनिफ्राय जानगाराव दोननो थाखाय गथ'फोरखौ जों कलेजावनो गथ'फोरखौ मोनसे एवेरनेस प्रग्राम होबाय थायो। लोगोसे जोंनि जि टिचार्स बिसोरबो माने गथ'फोरखौ ड्राग्सनि सायाव एसे एवेर खालामनानै बिसोरखौ नलेज होबाय थायो। बेखिनियानो जोंनियाव देग्लाय नियारलि 300 गोदान स्टुडेन्टस एडमिसन लाफैदों। दिनै जों 300 गोदान स्टुडेन्टसफोरखौ बेयाव वेलकाम खालामगोन आरो टटेल जोङो मोनथाम सेमिस्टारजों नियारलि 700 स्टुडेन्टस जोंहा बे कलेजाव दङ। जिहेतु जों दिनै 9th फ्रेशमेन ससियेल सेरेमनि खुंनो थांगासिनो। आं जोंनि जिखिनि बेवहाय बे समस्थिनि समाज सिबियारि आरो जिखिनि जोंनि लकेल पाब्लिक बिसोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं कलेजनि जानानै साबायखर बावहरनो सानो। मानो होनोब्ला दा बिथांमोननि कन्ट्रिबिउसन नङामोनब्ला, बिथांमोननि खस्थ' नङामोनब्ला दिनै बे कलेजखौ गायसननाय जानाय नङामोन। आरो दिनै जों बुंनो थाङोब्ला जोंनि एरियानि ससियेल सार्भिस जायफोरा ससियेल वार्कार आरो जोंनि लकेल पाब्लिक बिसोरनि कन्ट्रिबिउसननि थाखायसो जोङो बे लेभेलसिम सफैना दं।